हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन आंनि सन्जय गयारि यूट्यूब चेनेलाव बरायना लाग्रा जाबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आं ब्लग लाबोदों दिनैनि टपिकआनो जाहैबाय ना ओंख्रि संनाय आरोना लोगोफोर नै जोंना लोगोआ संनो नागिरदों ना पस्ट लाबाय थाव ओरै साराय जानगासिनो दङ जोंना कारेन्टनिसो आरोना संग्राया लोगोफोर नै आं सर्टआव खोन्थाबाय सामब्राम ओरै एवखाबाय नै जाबाय जिंजार गार्लिक पिस माने मस्ला आरो लोगोफोर मोनखायो पेकेटावनो ओमफ्राय नै ओरैजाय जोंना लोगोआ मस्ला मस्लि होलागासिनो संगोन टमेट'खौबो होबाय आरोना टमेट'जों संगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनि टपिकआ जास्ट ओरैनो संनायनिल' जाहैबाय नै जोंना संग्रा बिथाङा बेनो आरोना ओरैबायदि टेस्टि सङो बिथाङा रेस्टुरेन्टआव मावखायोना लोगोफोर आं डाइरेक्ट फिनिशिंखौ लाबाय आरोना नै दायो बेबायदि आरोना जों मानसिया एसे बुरजा ना लोगोफोर जाबाय दुन्दिया मानसिफोरा एसे बुरजा नालाय बेनिखायनो ओंख्रिसो रोसि दोननोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरलाय दिनैनि ओंख्रि बे नाजों बिलाइ रेसिपिखौ माबोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्टआव आं भिडिअफोर लाबोनो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर नेक्स्टआव लाबोनो नाजाबाय थानोसै आरोना